फैसाखौ आंनो हरनोसैनो दायो नै लोगोफोर वाव नै गय गायफैदों जोंहा बारियाव नै ओमफ्राय गावल' जाबावो ओमफ्राय आपेल होनालाय खनसेनो ख्राव ख्राव खुबखायो दसे जिरायदों आरोना बिराद सान्दुं दुंबाय दिनैसो माबा गय गायफैनायखाय मैया दुङाखैमोन मैयालाय बिराद मोजां जादोंमोन आठ दालसोल'सो गायनो हादों ने मैयायो ओमफ्राय दिनै जावखुग्रोबाय आरो 25 दालनि बारासो जावखांबाय आरो 25तानि बारा ओमफ्राय दायो दसे जिरायखांनानै गायनोसै माने गायनोसै सान्दुंआ बिराद गोसाना ओंखायनो दसे मेंना जिरायदों खर' सागुलायबाय रोगानाया गय बिफां गाव जावखुग्रा ओमफ्राय ओंखाम उखैदों नै बेसेरा दिनै मिरामिस ना उदैयानो बुङाखै बिथांना मैथा बांगालजों आलु ओंख्रिया खांख्रिखला भाजा जेबो गैया नालाय सिन्थाथार ओंख्रि गैयिनि फैसा नै फैसा नै खाथियाव लाबोब्रा फैसा खोन्थानो नै फैसा ओमफ्राय आरो दंबावो नै आयै नैलाय नै बिमानि नै आयु खैहाजार दंथाय बेयाव सानथ'वाखै आरोना आङो दायो सानगोनसो ओमफ्राय नै फैसायानो फैसा बेखौ देखाय बेखौ ओमफ्राय नै बेयावबो 100 आयै नायलाय नै रोजा गोदान दंबावोसो नै लाख'नोनो हाला नै बिथियावनो लाख'नो हाला नै आयै नै फैसाखौ आंनो हरनोसैनो दायो नै लोगोफोर वाव नै र' नाङा र' आं साननोसो नागिरदों नै मेरला दंबावो लुगैगोनसो दा नै धनिस्किया नालाय बिबिखौ अबा थांजानो गिनानै जि थोरसि सुनाय मानि बाजालायथारबाय गावखौ दसेल' उन्दुहोदोंमोन आरो ओमफ्राय फोजाजाबाय बिबिया आथिं सुना होबाय मोखाङाव मेगनाव दै लुना होजाबाय अबा थांसैहाय आहा होननानै बुंनायखाय नै दानाबा बिखुंखौनो नागारलासो नै सुप्रिया जिबिका दादा सुबुं गैला आंनिसो आबै होन दे होनलाय आबैया दे आबैया आंनिसो होन लाजिलायबावो नै मावनायखाय नै थोरसि मानजिनो मावदों नै गराया माइ थिखोलायबाय नै जोंहा दिनैबो साथामल' नालाय रावबो गैया ओमफ्राय मावग्राया नै जोंहा नायदो आयै दे लांदो आबैजों थां खामानि मावग्राया साला फैसाखौबा बुरजा लुगैयो नोङो हो खैथा बस्था रोगाखो जोङो नाय मा मोनबैसे जाखो दालाय 1 2 3 होनलाय बस्थाया 1 2 3 होन दे बस्थाया सान दे 1 2 3 4 जायाखै खर' खाथुबलायदों बिबैया जेरै मावो ओरै आबैया दिसो लादों नालाय थिखोनो हाथारला नोंखौ सोर मावनो होदों दे ओमफ्राय बिदिल' दोनफैयो दे आच्छा जाथ'बाय नै हेपि बार्थडे हेपि बार्थडे
birthday to you เด้อ दे गन्थं नांलायथारदों भिडिअखौनो गुजुबालासिनो सिरि लानो होनबाबो सानबाबो जाया गुजुनाय देखायदोंसो जागोन हासुग्रा हाग्राया लिटारथारनि हासुग्रा हाग्रानि बाबाया तनिष्का सासुर बायदि लायो बेखौलाय मानो हायाखै गुसुंसो दे मानो लायाखै दाख्लै हानो मोनैखायसो मिथिया ना तनिष्का नैबे नै गोलावथार नै खामानि मावग्रा मानसिया आसुर लायो ट्रेनाव मानसिफोरनो मा सांखो आयु एसेबां गोलाव नङाथ' गोलाव नङाबाबो मालाय गोलावफोरखौ साफा लायोब्रा ओइ मालाय गाबदों तनिष्काया बिफाजों खिनायाव थांफानो मोनैनि नै मा गानलायनानै गाबदों जानो नोङो ब्रोनायनो जों मेगनखौ सिखायाखै दे आयु लाजिलायोबो नै गाबनायखौ नै लाजिलायो नै हाथायाबो साबाय नै गाबनाया नै गोरलै जाथारदों नै गोरलै बा ससमा गाननासो गाबो जोंना तनिष्काया मेगनखौ सिनायनि मेगनाव मोदै गवाखै नालाय माने लाजिदों आरो तनिष्काया खुगाखौनो फाव खालामदों मिनिसिनदों इयो हिनलाय हाथाया थाइबेसे दं नोंना नायनो देलाय हिनलाय देलाय दे आयै बै बिबार बालियाव थां मिनिथाराबा फैबाय आदाया ए नोंसोरसो मालाय आगैया इदि होनलायलायदों दादा बोलो होनलायथारदों मालाय नागिरलायबावदों दादा सुबुं होनलायथारो मालाय आब' सफिया जिबिका होनदों सुबुंखौ गोबावसिन नुनायखाय नामखौ गोसोआव थाथारबाय बिदा बिनानावहाय मालाय हाय होनदो दे बा हाय दे बेयाव दोनोबानो मोजां नुयो दखान